बेखौ होनो सिब्र' बानलु मिथिखायो ने? जानोबा होनदोसो खुगाखौ हा, अब्लानो दौहरगोन आं। दानिया हाफ्लेबाय सिखा खंखाइजों। मोदोमलायथारदों बानलु सिब्र'नो। हरै साइडजों बुङो बानलु फाग्ला, इथिंजाय बुङो बानलु सिब्र', बैथिंजाय बुङो बानलु बमब्रम। जाथो जाथोसो एसामिसाव बुङोनो भुट जलकिया। गोदाबायबो हारा हाराखौ बासिनानै मोदोम मोदोमखौ खालामगोन आसार। गोदाखांब्ला सान्दुङाव फोरानो बेबायदि गोमोन गोमोननो खम गोदै जागोन नालै बे ने। बुरिया फोरानगासिनो गानग्रा जोमग्रा जि जोम। बुंलायथारदों दिनैसो सान्दुं दुंदों लाखानि फोरानना। 2 घन्टानि उनाव सान्दुंनिफ्राय बोखांना दोनफैबाय सायहायाव। बेखौ बुङो बिदै, दाउनि नङा हांसोफोरनिसो। जुनानै दोनबाय, दाहाय सासे कास्टमारनो हैनांगौ। बे दैनैया देरसिन सिगुननि नालाय। दानिया फाला हायेननिफ्राय बोखांनानै बाल्थिङाव सोहरनाय। मैदेरनि सुन्दाय नङा, जेसिबिनि सुन्दायजोंसो बोखांदों। फुदुंनानै दोननाय गुदुंनिफ्राय गुसु जानाय जानाय थावखौबो ब्र' सोहरबाय। अब्लासो बुंगोन ना उदैया। जानोबा फैदोसो। आयु जा गोथाव नुखाबाय, दानो गब गब जाजोबगारगोनलां रखरा। फिसाजोआ मबाइलखौ लादों, खालामदों हारसिंनो भिडिअ'। बुंलायथारदों बाबा ब्लग खालामनो। सेख'नायनि जोंदों रागा मबाइलखौ। नुवाखै बुलायथारदों उदैयाव। आंनि जिउनि सनायानो। दान्दिसे गेलेबाय जोंजों, मेंबायबो। मेंनानै उन्दुबाय। नायलाय सनाया माबायदि उन्दुदों। थाथ'दो दे गासिबो, बाय बाय।